खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 24 सेप्तेम्बर 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। ट्रेननि टिकेटखौ लानानै सानै सुबुंनि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बुथारलायदों। राजस्थान रायजोनि जागातपुरायाव सानै सुबुंनि गेजेराव रेलगारनि सिटखौ लानानै नांलाय खमलाय जानाया जोबोर गेदेर जानायनि उनाव सासे सुबुङा गुबुन सासे सुबुंखौ इनाय बुसे बुनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय चन्द्रस मीना आरो बुथारा दायनिगिरिनि मुङा जाबाय जितेन्द्र मीना। उनाव जितेन्द्र मीनाया जाथायखौ खालामखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदों। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय राजस्थान पुलिसा नागिरगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मेदामाव मोनसे सिखावनि हानजाया बा मोनसे सिखावनि गेंआ सासे फालांगिरिनि न'खौ सिफायनानै हाबनानै स्प्रेजों सारना होनानै गासै 10 लाख रांसोनि सना रुपा आरो माखासे गोनां मुवा बेसादफोरखौ खावना लांखुमादों। खावजानाय फालांगिरिनि मुङा जाबाय प्रान्जित दास आरो सिखावनि गेंआ गासै 6 मोन। दा बे जाथायनि सायाव सानमारि पुलिसनो केस खावनाय जाबाय आरो बे जाथायखौ लानानै सानमारि पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि साद' सिखावनि हानजाया बिसान न'खर हाबनानै न'खरनि मानसिफोरखौ बानलु आलौनाय गेसजों बा स्प्रेजों सारना होनानै बे जाथायखौ खालामदोंमोन। गुवाहाटीनि सिङाव थानाय खानापारा ओनसोलाव पुलिसा अपारेशन खालामनानै ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय साद' ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय अवतार सिंह, श्यामल पिगु, विकास आली, नयन तालुकदार आरो युवराज कैलानजों लोगोसे सन्जय बिस्वा। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। हाग्रा महिलारि दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनहा माफा लेवारसो सिखोसो होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बुंथिदों। बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां पस्ट दङ 1100टा पस्ट खालि दङ। बे 1100टा पस्टखौ बावैसोनो इन्टारभिउ होनानै जोङो साख्रि होनो थाखाय थियारि जागासिनो दङ। बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जादों सरकाराव जेननायनि उनाव बिपिएफ हान्जाया मा खालामदों, जोंनि सरकारनि एगेन्स्टै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै, मानोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ हाग्रामाया बै समाव इलिगेलि 12 जन मेम्बार खालामनानै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दादोंमोन। किन्तु सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआवहाय 2003 मायथाइनि बानायनाय एसे मिटिङाव पास खालामनाय माबा बायदियै 7 जननि बारा बानायनो मोना, जायनि जाहोनाव बिथांमोना हाइकर्टआव होदोंब्लाबो 24 आगस्ट 2020 मायथाइयाव हाइकर्टआव पिआइएल होदोंबाबो बिथांमोना साक्सेसफुल जानो हायाखै। नाथाय जों एसे खस्थ' मोनदों, जायनि जाहोनाव थांनाय 21 जुन खालिसो अनारेबल हाइकर्टआ मोनसे भार्डिक्ट होदों दे फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ द पिपोल, पाब्लिकनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय, रायजो राजानि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय ल'नि सायाव डिपेन्ड खालामनानै नोंथांमोना सिएसबि बर्डखौ दानानै इन्टारभिउ फाथिनानै साख्रिखौ 1100टा साख्रिखौ पस्ट खालिखौ फिलआप खालामनो हायो होननानै मोनसे भार्डिक्ट होदों। दानिया बाथ्राया फैदो 1100टा पस्टखौ होनो थाखाय सोर गोसो दङ सोर गोसो गैया, नङा होमबा? बिपिएफआ जे गोसो गैयामोन जोंनि माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जाम्बा जानानै थाथों। बै 17 बोसोराव जेरै हाग्रामा मोना दावराव देख्रेब मोना लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनानै जुवा गेलेहोनानै मेलायाव थांहोनानै एन्टि ससियेल एलिमेन्टआवहाय इनभल्भ खालामनानै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामदोंमोन। मानोना दावराव देख्रेब मोना हाग्रामा मोना माफा लेवार माफा सिखो थै सोबग्रा बिसोरो हारिखौबो सोबनानै हारिखौ अमा गादिला होनानै फोजोबनो थाखाय टारगेट लादोंमोन। बिनिफ्राय दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा रैखाथि होनो हादों। बिथांमोना होनदों 1100 पस्टनि अनगायैबो बिथांमोना बेसेबां साख्रि होखो होननानै। जोङो बुंनो नागिरदों हाग्रामानि दिनावनो टेट पास जानाय सेंग्राफ्रा गोबाङानो साख्रि मोनाखैमोन, किन्तु जोङो 851सा टेट पास जानाय सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रिखौ होनो हादों। जोंनि बे 3 बोसोरनि बैसोआव अबिबि फोरोंगिरि 1999 मायथाइयाव अपारेशन ब्लेकबोर्ड होननाय मोनसे आसनिनि गेजेरजों आसाम सरकारा मा होदोंमोन, साख्रि होदोंमोन।
बे अबिबिनि थालांनाय 915सा फोरोंगिरिफोरखौ जायफ्रा बिना फैसायै बिना बेथनै खामानि मावबाय दंमोन बिसोरनो जोङो 915सा मानसिनो फोरोंगिरिफोरनो अबिबि फोरोंगिरिफोरनो जों साख्रि होनो हादों। जोङो कम्पेन्सेटेड ग्राउन्डआव 102सा फोरोंगिरि होनो हादों आरो जोङो 40सा एसिस्टेन्ट प्रफेसरनो जोङो साख्रि होनो हादों जोंनि दिनाव साइन्स स्ट्रिम खुलिनानै। बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट टिचार होनो हादों जोङो 95सा आरो नै बावैसोनो जोंनि 1100ता पस्टखौ जोङो होनो थाखाय रेडि जाना दं। 1100ता पस्टनि अनगायै नोंथाङा साननानै लाय 850सा टेट टिचार बिसोरनो जों साख्रि होदों। माखासे थालांबावदों न' डाउट, मानोना हाग्रामामोना टेट पाथिनानै सासेनोबो साख्रि होनो हायाखै, बेखौ जों दा होदों। हाग्रामामोननि समाव बिटिसि सरकाराव बै समाव 17 बोसोराव फोरोंगिरिफ्रा 15 अबिबियाव मोननाय फोरोंगिरिफ्रा पेमेन्ट गैयालासेनो दरमा गैयालासेनो साख्रि मावनांदों। बेखौ जोङो 915सा मानसिनो जोङो साख्रि होदों। मानो साख्रि होआखै होननानै बिथांमोना बखिबाय थादों। गतिके बिथांमोना लाजिनांगौ। नंगौ, बिथांमोन बायदि जों 2 नाम्बारि खालामाखै। 2019 मायथाइयाव बिथांमोना 600सानिख्रुइबो बांसिन मानसिनिफ्राय फैसा लानानै डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिथांमोना घुस लानानै उइदाउट इन्टारभिउ, उइदाउट सिस्टेम, उइदाउट नटिफिकेसन बिथांमोना साख्रि होदोंमोन। लाजिनाय मोननांगौ। बिथांमोना जे एसेबां 2 नाम्बारि खालामबोदों, एसेबां थगायबोदों, दावराव देख्रेबा लाजिगोन ना लाजिया? गाव जे एसेबां गिदिर अफिसारमोन, बेफोरबायदि मानसिया काराप्टेड सासे हाग्रामाजों थानानै दिनै हारिखौ जे फाननो नागिरदों, दावराव देख्रेबखौ सिनायै रावबो गैलिया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।